बाक्सा जिल्लानि बागानपारायाव बिटिआर सागानगिरिफोरखौ बरायदों इउपिपिएलनि आफादगिरि इउजि ब्रह्म आफादगिरिनि बिबान एंगारबाय प्रमद बर'नो गोदानै इउपिपिएलनि आफादगिरिनि बिबानखौ होनाय जाबाय। बिपिएफ हान्जानि बानजायनायाव हाजार हाजार आइजो सुबुंगमा दिन्थिफुंनाय हाबाफारि सामलायदों। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि रादाबाव बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। फैदो दानिया आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि बागानपारायाव बिटिआरनि सागानगिरिफोरखौ बरायदों इउपिपिएलनि आफादगिरि इउजि ब्रह्मआ आफादगिरिनि बिबान एंगारबाय प्रमद बर'नो गोदानै इउपिपिएलनि आफादगिरिनि बिबानखौ होनाय जाबाय। बिजनेयाव 21 तारिख 22 तारिखआव जोंहा मोनसे डेलिगेट सेसनाव डिसिसन जादोंमोन जे बडिखौ गोदानै दाफिननांगौ, रिसाफल खालामनांगौ। बे हिसाबै दिनै मिटिं जनानै आफादगिरिखौ सोलायनानै आङो आफादगिरिनिफ्राय ओंखारनानै प्रमद बर'खौ आफादगिरि हिसाबै खामानि मावनो जे खाबु होनांगौ होननानै आफादगिरि बानायनानै लानाय जाबाय। आरो दा बेवहाय जोङो स्टियारिं कमिटिबो दाबाय। स्टियारिं कमिटियाव नाथुराम बर'खौ चेयारमेन एक्स एमएलए आरो कनभेनराव जोंहा चिन्मय दे क'क्राझारनि। लोगोसेयैनो जोङो दा मेनिफेस्ट' कमिटिबो दादों। मेनिफेस्ट' कमिटियाव जोंहा रोनग्रा नार्जारि, प्रतिभा ब्रह्म आरो राजु नार्जारिया मेम्बार। आरो बिदिनो बे स्टियारिं कमिटि आरो गोदान पिएमबि आरो जोंनि सेन्ट्रेल बडिनि रिसाफलआ जानानै थांबाय। आरो बेनि गेजेरजों फैगौ इलेक्सनखौ जोङो गोख्रोङै गेलेनो थाखाय आगान सुरगासिनो दङ। दा बेनोमोन जोंनि थांखिया। थांनाय 25 फेब्रुआरि खालाराव बाक्सा जिल्लानि बागानपारायाव बिटिआरनि सागानगिरिफोरखौ बरायनाय जायो। उरखाव गोरा ब्रह्म बिथांनि आफादगिरि सामलायनायाव मोनसे आलांगा मेलनि हाबाफारियाव एबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर'नो इउपिपिएलनि आफादगिरिनि बिबानखौ गथायनाय जायो। अदेबानि प्रमद बर'नो इउपिपिएलनि मावसुमा आफादगिरिनि बिबानखौ होनाय जादोंमोन। नाथाय इउपिपिएलनि बारग' आफादगिरि उरखाव गोरा ब्रह्मनि खायसे देहायारि जेंनानि थाखाय बिथाङा आफादगिरि मासिखौ एंगारो आरो एबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर'नो आफादगिरि मासिखौ गथायनाय जायो। आथिखालाव इउपिपिएलनि मावफुं आफादगिरि बिथाङा जाबाय प्रमद बर'। मख'नो गोनांदि इउपिपिएलनि बारग' आफादगिरि इउजि ब्रह्मआ इउपिपिएलनि स्पेशल इनभाइट हिसाबै थासिगोन। बे बुब्लियावनो प्रमद बर'आ बुङो दि इउपिपिएलआ बिटिसिनि बिसायख'थियाव देरहानो नांगोन। देग्लायनि बिटिसि बिसायख'थियाव देरहायोब्लासो बिटिआर सुक्तिनि दफाफोरा मावफुंजागोन। बारग' आफादगिरि इउजि ब्रह्म बिथाङा बुङो दि बिसायख'थि बिसुखेनि थाखाय इउपिपिएलआ बिजेपि राजखान्थि हानजाजों जगाजग खालामनाय जादों। बा गोहो दिन्थिनो नाजाया मानो बे दिन्थिनायल' जानानै थागोन। बिथांमोना गोरोन्थि लामाजों थांगासिनो दं। ओंखायनो बिथांमोना खम गोहोआव फैनो हाया। दा जों बिभिन्न हानजाफोरजों बोरै गोरोबलायनानै खामानि मावलांनो हायो बेनि पलिसिफोरखौ जों बानायदों। आरो बिजेपि गभर्नमेन्टखौ जों खावलायगासिनो दङ। बिथांमोना सुक्ति खालामना होबाय आरो बे सुक्ति खालामनानै सुक्तिखौ माने इमप्लिमेन्ट खालामनांगौआबो बिसोरनि मोनसे बिबान। इमप्लिमेन्ट खालामनांगौबा सुक्तियाव सहि होग्राफोरजोंनो गोरोबनानै इमप्लिमेन्ट खालामनांगोन। दा बेफोर गासिबो खामानिखौ मावनांगौबा बिजेपिया जोंजों लोगो नांनानै खामानिखौ इलेक्सनखौ गेलेनांगौ होननानै जों खावलायबाय थादों। दिनैनि बे आफादाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिसायख'थियारि आफादबो दाफुंनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। ओरैहाय बरायनाय हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि, इउपिपिएलनि एमसिएलए, बाक्सा डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनाबो नुजाथिफैयो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बाक्सा बागानपारानिफ्राय राजेश्वर बर'नि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बिपिएफ हान्जानि बानजायनायाव हाजार हाजार आइजो सुबुंगमा दिन्थिफुंनाय हाबाफारि सामलायदों। थांनाय 25 फेब्रुआरि खालाराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 14 नं बिसमुरि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव आइजोफोरनि सुबुंगमा दिन्थिफुंनाय जायो। बे आइजो सुबुंगमा दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बिटिसि हालामनि सिङाव थानाय 4 जिल्लानि सिङाव थानाय हाजार हाजार आइजो माहारिफोरा नुजाथिफैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय फ्राय 40 सुबुंफोरा बिपिएफआव हाबफैयो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै रायजो सभानि एमपि बिश्वजित दैमारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव दिनैनि बे सुबुंगमा हाबाफारिनि गेजेरजों बिपिएफनि सोरखार दानाया रोखा हासे होननानै बुंथियो। ইউপিপিএলৰ লেভেল মাত্ৰ লগাইছে, মানুহ একে আছে। বৰঞ্চ তেওঁ ইঞ্জিন হৈ ফালে আফচুৰ ডাব্বাটো টানি আছিলে। এইবাৰ কিন্তু এই ইঞ্জিনটো
এই ডাব্বাবিলাকৰ পৰা বেলেগ হৈ পালে ইঞ্জিন অকল UPPৰ লগত গুচি গ'ল ডাবা যদি লগত নাহে ডাবাটো যদি লগত নাথাকে ইঞ্জিনৰ লগত কি হ'ব পাৰে গতিকে সেইটো কেনেকৈ UPPLক শক্তিশালী হোৱা বুলি বুজায় আমাৰ যদি মানে কি কয় ৰাজনৈতিকভাৱে আমি যদি সেইবিলাক ভালদৰে বিশ্লেষণ কৰোঁ তেতিয়া ক'ব লাগিব আজিৰ দিনটোত UPPLে আফচুক লৈ যিটো শক্তিশালী হিচাপে তেওঁলোকে শক্তি প্ৰদৰ্শন কৰি আহিছিল এইবাৰ আফচুক শক্তিটো তেওঁলোকে সম্পূৰ্ণভাৱে পাবনা নাই এইয়াহে চাবলগীয়া কথা एकदम देरहागोना खाथां जों इलेक्शनखौ नेबाय थादों जों जेब्लाबो रेडि एप्रिल नङा मार्चआवबो जुदि बिसायख'थिया जायो होमब्लाबो जों बिनि थाखाय BPFआ तैयारि आरो BPF हान्जाया सरकार दागोन BJP AJP जों जयै गोरोबनानै खुंथाय गोहोआव फैखांनायनि उनाव हारि जौगासारनायनि सायाव हाबा मावगोन होननानै बिथाङा बुंथिबावो क'क्राझारनिफ्राय बिन'जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय उननि रादाबाव नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों गोजोन्थों।